आङो दायो दिन्थिलांसै बे जाहैबाय बथाखाना गामि बियो ओरैजाय गेटखौ माने बिसोरो अलरेडि बानायना दोनखाबाय आङो दायो मोनफैखाबाय आरोना जायगायावहाय बिथांमोनखौबो आङो मोजाङै दिन्थिलांसै माने बिथांमोनहासो माने आंनि गामि खाथिसिन नालाय बिथांमोनखौ लेंहरदोंमोन बेखायनो आं फैनायलाय आं माने गेटनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय दिन्थिलांसै नङा होमबा बिदि बानायदों आरोखि माने औवाजों मोजाङै साजायदों जाहैबाय बिथांमोनहा आलि आइ लिगां दलुं माने गामि दै बियो दलुं बटाकाना 19 to 2025 बे जाहैबाय गेटआव थांनाय बोसोरावबो आं बिथांमोननिफ्राय भिडिअ बानायदोंमोन नै सिङाव जायखिया हाबलांसै आङो नैबेखौहाय मा बुंनाय जायो बेखौ सोंग्रोनोसै र' आङो ओरैजाय दायो माने ड्रेस गाननानै रेडि जाजोब्बाय आरो फ्राय मानसिफ्रा माने जाय मानसिखौ राजा रानि बानायदोंना बेखौ लायनो थांसिगोन जाहैबाय नै वाव नैबेखौ मा बुङो जाहैबाय आंथ' बेखौ सायावथ' मिथिला आङो नै रेडि जाबाय बिथांमोनहा नै बेवहाय दायो माने माइखौ फोसिगोन आरोखि ना बेयो जाहैबाय बेखौ मा होनो थांगोल जाहैबाय बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय नै मै जंगाल बियो जंगाल ओमफ्राय नैबे जाहैबाय नांगोला नुदों दा नांगोलखाय नैबेखौ मा बुंथाय बिसोर बिथांमोना नैबेखौ मा दंफां होनोथाय बेखौथ' मिथिला आङो ओमफ्राय नै बेयाव माने हेबनायनिबो माखासे नेम दं नैबेयाव नै बेखौबा मिथिनांगोन नामा मानो थाखाय बिदि हेबदोंना बिसोर आं बारा मिथिया दाहाय आं मोजां सोंगोन मानेखि बेयाव माने मा दं बेखौ खिन्थिजोबखाबाय आङो ओमफ्राय दायो नैबेयाव दं नैबे खदाल नै खदालजों जावग्रोनाय जाहैबाय खोमा आरोना बिदि दायो थांसिगोन जाहैबाय नुदों दा नुदों दा बिथांमोना माने बिनिफ्राय माने 100 मिटार गोजान जागोन आरोना बिथां जाय मानसिखौ लायगोन ना राजा रानिखौहाय बिथांमोननिफ्राय 100 गोजानाव जागोन आं सिगां दायो आंनि उनाव बिथांमोना फैगासिनो नैबे लामा थांगोन जोङो दायो बिथांमोना नै फैबाय दा जोङो दायो नैबे लामा थाङो नैबे लामाजों माने बराय थांदों आरोखि मा जाहैबाय बिथांमोना जायनि न'खराव दायो थांनानै लायगोन ना बेखौहाय बिथांमोननि नेमावहाय बुंनो जाहैबाय राजा रानि बे राजा रानिफोरा दिनैहाय माने बेयावहाय बे जायगायाव आं दहाय खोन्थादोंमोन ना बेवहाय माने बारि दुमनानै जे खदालजों जावग्लिनानै जे हाखौ जे गोमोन खालामनानै जे दोनदों बेवहाय बिथांमोना दिनैहाय माइ फोजेनगोन आरो लोगोसे माने थास' गायगोन बा बिथांमोना माखासे दंफां गायो आरोना बिफां गायो बिथांमोना बैखौ दिनैनिफ्राय गायजेनगोन होननानै बुंदों आरोखि ना बेनिखायनो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय दायो फारि फारि खिन्थिलांसै दायो राजा रानिखौ जोङो दायो राजा रानिखौ लायनो थांगासिनो आरोखि बे जाहैबाय राजा रानिया बेखौ गायजेनब्लासो जाहैबाय माने बिथांमोना दिनैनिफ्राय माइखौ गायनो मोनसिगोन बा थास'खौ गायनो मोनसिगोन थिग बेबायदि होननानै बुंनाय जादों आरोखि नोंथांमोना थांफाबाय थादो आंजोंहाय बेनि उनावहाय नोंथांमोना माबायदि नुयो आंनो माने कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय ঠিক আছে लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आरोबाव आंजों थांफादो जों दायो फैयै नै न'आव मोनफैबाय बे जाहैबाय जों दायो बिसिनि न'आव हाबफैगोन आरोखि बिसोर बिसोरखौ लांफैगोन जाहैबाय नै नुदों दा এই নে যাই সিদ্ধ আব আৰু সিদ্ধ আনে আসামিছত কি বুলি বুজাব মানে মানে বীজ হিসা বেছি বেছ হিসা নতুন বছৰ এতিয়া মানে আজি আপোনালোকৰ ইয়াত যে এনেকা বেৰো যে কিবা যে মাটি যে খানি থৈছে ইয়াত মানে কি কি হেৰি হ'ব কৰা হ'ব ইয়াত আলু জাতীয় যিকোনো মানে মিঠা আলু আৰু এনেকে কাঠ আলু যিকোনো ধৰণৰ আলু জাতীয় বস্তু তাৰপিছত ধান আৰু গম ধান এইবিলাক মানে বীজ হিচিব মানে তাৰপিছত মানে আজিৰ পৰা মানে ষ্টাৰ্টিং হ'ব আৰু যেনেবা আজিৰ পৰা ষ্টাৰ্টিং তাৰপিছত 5 দিনৰ ভিতৰত এইটো মানে আকৌ লুইলেন কৰা হয় 5 দিনৰ ভিতৰত লুইলেন হ'ব চাফা কৰা মানে তাক উঘালিব মানে উঘালিব মানে তাৰ যেতিয়া মানে পুলিটো ওলাব মানে তেতিয়া লুইলেন বুলি কোৱা হয় মানে তেতিয়া আকৌ মানে নিয়ম নীতিৰে মানে কিছুমান নীতি নিয়মৰ মাজত আকৌ লুইলেন হ'ব মানে তেতিয়া মানে আকৌ এবাৰ মানে পুতি হ'ব মানে যেতিয়া বীজটো গজিব মানে যেতিয়া বীজটো গজি মানে পুলি মেলিব তেতিয়া মানে আকৌ পুতি এটা কৰিব মানে এইটো লুইলেন বুলি কোৱা হয় লুইলেন বুলি কয় মানে खोनानानै मिथिबाय जानांगौ नङा होमबा दा बुंबाय माने जाय मानसिखौ माने जोङो दा नैबे न'खराव लांफैदोंना बे न'खरनिखौ माने बे फोग्रा होननासो बुंदों जाहैबाय आरोना दहाय माने सोरबा सासेया बुंदों माने राजा रानि होननानै आरोना आं बेखायनो माने बुंदोंमोन दायो बिथांमोना बुंबाय जाहैबाय माने दायो नै दिनैनिफ्राय बिथांमोना बै आलु जेनेबा माने मा नोङो थास' जेनेबा सिङाव बेदर थांग्रा बुस्थुखौ बिथांमोना दिनैनिफ्राय गायजेनसिगोन बा आरो जेनेबा माइखौ बिथांमोना दिनैनिफ्राय फोजेनसिगोन होननानै बुंदों आरोखि बिथांमोना बेखौनो आं खिन्थिसै दायोनिफ्राय बिथांमोनाव नै बेवहाय नै न'आ बेनो जाहैबाय बिथांमोननिफ्राय माने दायो लांसिगोन लांनाय बिथांमोना फार्स्ट टाइम आलुটো रुब बा धानটো আজি হিচিব নহয় জানো আজি হিচিব ঠিক আছে आं नोंथांमोननो माने फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबायहाय दायो अलरेडि नै मोनफैखाबाय बिथांमोननि सिलायावनो बिथांमोना दायो मोसायो रंजायो ना পুরা নাচ বাস গাজনা বজনা করে মানে আদরণী করে লৈ যাব আৰু আদরণী করে লৈ আনিব ইয়াবা লৈ যাব ইয়াবা এটো হৈছে মানে মাঙ্গলিক কৃষি কাৰ্য মানে আচ্ছা মাঙ্গলিক কৃষি কাৰ্য আজি মানে এইটো
মাংগলিকহে মানে উৎসৱ নহয় মানে তাৰে ভিতৰত মানে তাক ভালকে মানে হিচি মানে ভাল হ'বৰ কাৰণে মানে আমি মানে ফূৰ্তি এটা কৰা হয় মানে আচ্ছা এইটো কিবা কিবা সীমা ৰেখা আছে নেকি এনেকুৱা আমাৰ লেখীয়া বয়সত এনেকুৱা হ'ব পাৰে না নোৱাৰে আপোনালোকৰ না বয়সত কোনো সীমা সংখ্যা নাই সকলোৱে আহি মানে ইয়াত মানে মেইন মানে আজি যে ষ্টাৰ্টিং যে ফাৰ্ষ্ট যে শিকিব সেইটো মানে সীমা আছে নেকি এইটো অলপ বয়সৰ সীমা আছে যেনে আপোনাৰ আমাৰ বয়সত কোনো নহয় আমাতকৈ অলপমান মানে আৰু যাব লাগে আৰু যাব লাগে बिनि माने बिमाखौ लांफैयो आरो दायो बिसिनि बिमाखौ लांदों माने नुबायना फैयो आरोखि आङो सिङाव थांफानोसै आरो माबायदि नेम दं बेखौ दिन्थिलांसै आङो नै न' सिङाव गाखोसिगोन दायो बिसोर जाहैबाय नैबे जाहिनजावा जाहैबाय इखौ मा माला होनथाय इखौथ' मा माला होनथाय इथु কি মালা বুলি কয় এইটো দংনে वा দংনে ইয়াৰ দাম কিমান মান হ'ব বহুত দাম হয় 40-50 এতিয়া মানে 40 মান ইয়াত 40 একটা 40 এটালে ইয়াত বেলে বেলেগ ন বেলে বেলেগ দামৰ আছে ন এই মঞ্চত যাই বেছি নিবু বিলাকে পিন্ধে আচ্ছা নিবু আচ্ছা আচ্ছা এইফালে কৈছে এই বাইদেউ এইটো আপোনাৰ কি এইটো কিমান মান ল'ব দাম এনে প্ৰাইচ 1 লাখ वाव नुना बे मोनसे माला मोनसे ओरैबायदि मूल्यबान बे जाबाय 1 लाख ना आयु आं मिथिफेरामोनलै 1 लाख 1.5 लाख न वाव वाव एटु कोने गिफ्ट दिया হয় एटु 1 लाख नै बे नायदो आयु हाबाब आं बेखौ मिथिफेरामोन बेनिफ्राय आं नलेज गैया आङो असलि नेमखौ खिन्थिसै आरोना दायो नै बेयावहाय बे जाहैबाय नै मन्दपआ मेइन माने जोंहा माने जाय मानसिया न'आव फैदोंमोन ना बे न'खरासो दिनै नै बिसोरसो आरोना बिसोरनो माने जाहोनाय लोंनायखौ बानायगोरसिगोन आरोखि बे जाहैबाय साय मद बिसोरनो होगोरसिगोन आरोना এইটো আমাৰ মিগমনি বুলি কয় আচ্ছা ৰাজা ৰাণী ন नै এইটো আমাৰ নিয়ম মানে ইয়াৰ পৰা প্ৰথম এইটো আমাৰ পৰম্পৰা এইটো হ'ল ৰজা আৰু ৰাণী নিগমনি বুলি কোৱা হয় গাঁৱৰ জ্যেষ্ঠ মানুহজন বা মানুহজনক মানে আদৰি আনি আদৰি লৈ তাত মানে আমাৰ যিটো হেৰি আমি বুনিয়াদী বুলি কয় পৰম্পৰা আহুদান প্ৰথম বুধবাৰে মানে আমি যেটো আমি হেৰি কৰো ন কেতি বিক্তি উৎসৱ এইটো ভগৱানক প্ৰাৰ্থনা কৰি এতিয়া আমি পথাৰলৈ যাম ধান সিঁচিবলৈ তাত যে জৰা বান্ধিছে ন এতিয়া আপোনালোকৰ তাত কি কি নেম আছে এতিয়া তাত আমি ভগৱানক প্ৰাৰ্থনা কৰি পথাৰত আমি হাল বাই থৈছোঁ বৰ্তমান হাল বাই থৈছোঁ তেখেতলোকে এতিয়া আদৰি লৈ গৈ তাত মানে আমি কঠীয়া সিঁচিব আহুদানৰ কঠীয়া সিঁচাৰ পৰা আমাৰ প্ৰথম আৰম্ভ হয় প্ৰথম খেতি মানে মানে প্ৰথম বুধবাৰ ফাগুনৰ প্ৰথম বুধবাৰ আচ্ছা ঠিক আছে তেখেতলোকে সিঁচাৰ পাছত আমি আকৌ এই যিটো নিয়ম কৰি গৈছোঁ ইয়াত আকৌ হেৰি পোক পৰুৱা খাব নালাগে বুলি পূৰ্বপুৰুষসকলক ককা দেউতাসকলক ঠিক আছে आइ नैबे जाहैबाय बिसोरो जाहैबायनो राजा रानी बिथांमोना माने फार्स्ट लाजेनबाय लोंजेनबाय बिसोर आंखौ बिथांमोनखौ बरायनानै लांफिनसिगोन जाहैबाय आरोना ठीक আছে आं दायो माने फारसेनिफ्राय दिन्थिलांबाय थासै गोजोननाय थाबाय नै आं मा जाहैबाय माने नै आंनोबो बिदि होबाय नुदोंना बे जाहैबाय माने बटाखाना गामिया आंखौ लांनानै नै गावसोर माने बिसोरनि ट्रेडिसनेल ड्रेस आंनो होदों आरोना आंखौ थाबाय रोजा रोजा थेंक इउ आरो नोंथांमोना आंजों थांफाबाय था नायलांबाय था चलो लेट्स गो ओके चलो
दायो मा जाहैबायना बिथांमोनखौ माने फरायनानै लाबोनानै दायो न'निफ्राय लांनानै बेवहाय बा बिथांमोननि माने सिङाव बेदर थांनाय गायनायखौ आं बिथांमोननो दिन्थिनोसै थांबाय थादों माखासे बर'फ्राव दङ होनबासो माने बिथांमोना मानि थाखाय फैदों बिथांमोनाबो निसय जानांगौ आलि आइनि गान जानो फैदों जानांगौ नङा होमबा ओमफ्य नोंथांमोना थांबाय थादों आंजोंहाय दायो बिथांमोना माखासे नेम निथि बानायनानै आं बेनिफ्राय लानानै बै दुब्लियावहाय माइ फोनाय माखासे नेमफोरखौ दिन्थिबावो नङा होमबा थांबाय थादों आरोबाव एसे खिन्थिनो माला फैदों बेवहाय हा नोंसोर मा जानो आलि लिगां जानो फैबाय वा नोंसोर जाहैबाय नोंसोर माने आलि लिगां जानो फैबाय जाहैबाय माने जानानै फरायनानै लाबोलायबाय न' सिंनिफ्राय दायो मा जाहैबाय न' सिंनिफ्राय बख'नानै दायो आं दहाय खोन्थादोंमोन ना बैयावहाय बारि दुमना दोननायावहाय बेयावहाय बिथांमोनखौ लांसिगोन नै दायो अलरेडि माने लानानै लाबोखाबाय आरोखि दायो बेनिफ्राय जोङो थाबायना थांसिगोन लाबोनाय आरो मोजाङैनो थांबाय थानो नङा होमबा नोंथांमोना जोबजासिम आङो थांबाय थाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा आरो आं दाहाय लास्ट एन्डसिम थागोन बिथांमोना माने बेयाव माखासे नेम निथि खालामखांनानै जायै लोङै आरो लास्टआव आरो बिथांमोनखौ न'आव दोनफैफिनबावगोन आरोखि बिनि उनावसो आरो बेयावबो माखासे नेम निथि थाबावगोन आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नङा होमबा नोंथांमोना ना बे जाहैबाय साइमन वाव नुदों वाव ओरैबायदि गोसोम बरिया ना केनेका टेस्टी ना टेस्ट एकदम याkan apa yakan गोसोम जुमाय नै नोंना नै थुब गुबाय दं माने जायनि थुब नोंना गुबाय दं बर' आपं ओमफ्राय नै बेदरखौ नुदों दा बेदर हांनाया दायो माने माइखौ फोनाय जासिगोन आरो ना दिन्थिलांसै दायो नै मानसिया माने खदाल जावगोन जों हाथरखौ बुख्रुबबाय आरो ना Mulu tinggalnya mereka itu daerah sekolah jangan ter. Saya hidup kalian sudah kena lupa tu. Asyik jalan lah apa? Muluka. Saya kapilah saya midonaru muluka sejauh kilometer sokkan hari. Ibu lagi ni, muluka potong burbar ramai tiga dah masuk ni tak kamar tinggal. Entah kau sudah pun berapa mana? Silikon, lihat ada apa? Nombor ada, nombor mana? Apa mana kampung lagi? Nombor ada itu berapa malangka? Mira kita orang malangka. Nombor ada berapa malangka?
Rajum di mana? Dulu pada yang mana sampai masuk sampai. recording yang sulia ada mereka apa takkan काय कंटेंट आना पे याना पे माने बे जाहैबाय दुब्लियाव हालौनानै माइ फोनानै बिथांमोना मेंनायजों जिरायनायजों लोगोसे ओंखाम जादों आरोखि दायो बेनो जाहैबाय नेमा ओमफ्राय दाहाय माने दंबायना बैयाव बे न'आवबो माखासे एसे नेम दंबायो बेखौबो एसे दिन्थिबावनोसै बिथांमोना थांखाबाय थादों जों नङा होमबा थांखाबाय था जोबलायबाय आं दायो फैनायसै न'आव नुदोंना बेयाव माने बेदर हांना दोन्दों ओमफ्राय नाबो दङ ओमफ्राय मा मा दंथाय आंथ' बेखौ मिथिला माने इयाव माइ फोखांनानै जोङो दायो ओमफ्राय इयाव माने बिसोरो इयाव माइ फोग्राफ्रा निस्सय इयाव माबा मोनसे जानाय लोंनाय खालामगोन बायदि मोनदों आरो आङो इयाव माखासे मिथियो माने इयाव माखासे बेदरबो हांखादों आरो नाबो हांदों माने जौबो दंखायो आरोना बेखौ एसे आं दिन्थिसै नोंथांमोना थांबाय थादों नङा होमबा बेखौबो बेवहाय मा खालामगोन नङा होमबा ना गाखोबाय आरोखि नै इयाव न'आ मुरंगर होनना बुङोना बिसोर मुरंगर बे जाहैबाय मुरंगर इयाव माने माखासे जानाय लोंनाय नेम बानायगोन आरोखि आं दा बे जाहैबाय नै अमा बेदर ओमफ्राय बियो थफ्लाया माथो बेखौ मिथिला नै इयाव नाया हांबाय दं जों नै अरा सुबाय दं नै एसे नेमखा नालाय बेयाव निस्सय माने जौ थागोन बिसोर बेयाव जालाय लोंलाय खालामसिगोन आरोखि दायो जाखां लोंखां आङो जाखांबाय नालाय गासैबो खामानिया जोबखाजोब्बाय ओमफ्राय दायो जों मा जाहैबाय बेनिफ्राय आरो दहाय लाबोदोंमोन ना बेखौहाय गिदिंनानै दायो न' फारसे लांफिनसिगोन आरोखि बिसोर जाहैबाय मिसिं नङा दे बिसोर जाहैबाय सुत्रधर ओमफ्राय दायो आङो जानायखौ एसे दहाय एसे खिन्थायासै आङो थेवबाबो आङो एसे माखासे नेमफोरखौहाय खिन्थिनाय जाबाय नङा होमबा दायो नोंथांमोना थांफाफिनदोलाय आंजोंहाय माने फैयै फैयै दायो जोबनाय लामायाव फैबाय आरोना बेखौ एसे मोजां दिन्थिलांसै नङा होमबा ओरैजाय नै नुबाय जानांगौ नै ओरैजाय दायो माने थांफिनसिगोन जोङो दायो